बे समाव जोङो उदालगुरि जिल्लानि फेरगाव इउएन एकाडेमिनि मानगोनां गोरायुं बिथांजों दसे सम मोगा-मोगि लानो होननानै फैदों। दा बे समाव जोंजों लोगोसे बिथां फेरगाव इउएन एकाडेमिनि गोरायुं समल दैमारि बिथाङा दङ। बिथांजों जोङो मोगा-मोगि सावरायनायनि सिगाङावनो बिथांखौ जोङो एसएम निउसआव बरायग्रोबाय। खुलुमबाय। एसएम निउसनिसिम रोजा रोजा साबायखर जे बिथांमोना जोंनियाव फैनानै जोंनि फरायसालिनि सोमोन्दै मिथिनो लुबैनायनि थाखाय। सार, बिथांखौ बरायनायनि उनावनो जोङो सावरायनो आवगायदों। नंगौ, दिनै जोङो फेरगाव इउएन एकाडेमिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय दावगादों। सार, नोंथाङा जोंनो फोरमायगोन नामा माला इउएन एकाडेमि फेरगावखौ जागायजेननायमोन? इउएन एकाडेमिखौ जोङो जागायदों 2004 मायथाइनिफ्राय। दिनै फैयै फैयै 2019 जाबाय। ओमफ्राय जोंहा हाई स्कुलसिम दङ। मेट्रिक जोङो स्टार्ट खालामदों 2014निफ्राय। दिनैसिम जोंहा 7 टाइम्स जासिगोन। बेवहाय दिनैसिम सासेबो फेल जाफेराखै आरोखि। ओमफ्राय थार्ड डिभिजननि प्रभिजना जोंनियाव गैया होनना सानजायो आरोखि। जोंनियाव दा गैथ'ला बियो। माने बिदि स्टुडेन्ट जोंनियाव दासिमबो गैया जायफ्रा थार्ड डिभिजन जायो आरोखि। औ सार, फेरगाव इउएन एकाडेमिखौ गायसननायाव गिबि बिहोमा दङ होनब्ला नोंथाङा क्रेडिटखौ सोरनो होनो लुबैदों सार? बेथ' दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो बे जादों। मानोना बर'आ हारि हिसाबै थांना थानोब्ला रावा थांना थानोब्ला मिडियाम नांगोन। बेनि जोहैनो फरायसालि गैयाब्ला जोंनि मिडियामा थांना थानाय नङा। आरो मोनसे समाव मोनसे परिबेस फैदोंमोन जे जुदि स्कुल फोथांनांगौबा, बर' रावखौ फोथांनांगौबा मिडियाम नांगोन। आरो मिडियामा जोंनिया सरकारि स्कुलफोर दङमोन। बेयाव थोजासे माने मोजां फरायनाय बा फोरोंनाय जायामोन। स्कुलफोरनि आंखालमोन, फोरोंगिरिनि आंखाल। बिदिनि थाखायनो बे खोथाफोरखौ साननानै बर' बिजोंखौबो फोथांनांगौनि खाथिराव आरो जायफ्रा थाखा फैसा गोनां बिथांमोना गावनि गथ'खौ सरकारि स्कुलाव फोरोंहरनो बायो। बेनिफ्राय मोजां फरायसालि नागिरो, जायनि गेजेरजों बिथांमोना मोजां सोलोंथाइ गावनि गथ'नो होनो हायो। बेजों बै खोथाफोरखौ साननानैनो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि फेरगाव दखरायाबो गुबुन जायगाफोरनि बायदिनो बेवहाय इउएन एकाडेमि गायसननायनि थांखिखौ लानानै 2004 मायथाइयाव बे फरायसालिखौ गायसनजेननाय जायो आरो। सारनिफ्राय बे समाव मिथिनो लुबैबावगोन इउएन एकाडेमिनि आइडियोल'जि आरो फिल'सफि। इउएन एकाडेमिनि आइडियोल'जि होनबा फिल'सफि होनना बुङोब्ला बर' बिजों फोथांनाय, बेनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइ मोननाय बर' रावजों फरायनानै, बे आरो। सारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बे समाव जों मिथिनो लुबैगोन। जों मिथिगौ मोनसे प्राइभेट स्कुला सोलोंनायाव जथेस्थ'खिनि प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो। नोंथांमोना माबायदि प्रब्लेमजों फेस जादों आरो एज ए प्रिन्सिपाल हिसाबै नोंथांनि एक्सपिरियेन्सा मा? प्रिन्सिपाल हिसाबैथ' एक्सपिरियेन्सा वान्डारफुल होनांगोन। आरो मोनसे प्रब्लेमा जोंनियाव प्राइभेट स्कुलाव बे जोंनि बिखेखयै बर' बिदि प्राइभेट स्कुलाव आरोखि जोंनि गार्जेन बा मानसिफ्रा थाखा फैसा बारा गैया। जों माने प्रफेसनेल हिसाबै दिनैसिमबो मेक्सिमाम इउएन एकाडेमि फरायसालिफ्रा माने लांनो हायाखै स्कुलखौ। बेनि गाहाय थांखिया जाबाय जोंनि बर' मानसिफोरनि गेजेराव गार्जेनफ्राबो बांद्राय कनसियास नङा, प्राइभेट स्कुलाव होदोंब्लाबो बांद्राय कनसियास नङा। लोगोसे फिनान्सियेलिबो बिराद उइक बिथांमोना। ओंखायनो जोङो माब्लाबा जेंनाफ्राव गोलैनो गोनां जायो फिसफोरखौ लानानै आरोखि। बेनिफ्राय टाइम मथे माब्लाबा जों फिस फोरोंगिरिनो होनो हाया। कारना जाबाय गार्जेनफ्रा जोंनो माब्लाबा नांगौ बायदि समाव फिसफोरखौ होनो नागिरा। आरो मिनिमाम फिसजों जों दिनैसिम सालायगासिनो दं। आरो बे बुस्थुखौ जों जेब्लासिम प्रफेसनेल स्टेजाव लांनो हाया, जों क्वालिटिखौ जेसेबां नांगौ बेसेबां होनायाव एसे असुबिदा फैबाय थागोन आरोखि। नोंथाङा बे समाव जोंनो मख'दों जे गार्जेनफोरनि बाथ्रा। दा गार्जेनफोर बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो सानो जे बिथांमोना बोरै कनसियास जाबानांगौ आरो बे हिसाबै बिथांमोननि गार्जेननि जे रेसपन्सिबिलिटि बेखौ बिथांमोना दैदेनलांनायाव माबाफोर बिथांमोना फेलार जादों नामा? बिथांमोनखौ नोंथाङा बेनि गेजेरजों एसएम निउसनि गेजेरजों मा फोरमायनो सानो? जोंनि मेक्सिमाम गार्जेना जोंनि गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव होदो होननानै लांलाय लाबोलाय डिउटिखौल' खालामो, खिन्थु रेसपन्सिबिलिटिखौ बिथांमोना जेरै लानांगौ बिदि दिनै लानायखौ जों नुवाखै। जायनि थाखाय जोंनि बर' मिडियामाव फरायनाय मेक्सिमाम गथ'फ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हायाखै आरोखि। आरो जों सानो क्वालिटिजों लोगोसे माने धोरोमारि गियान, जायखिजाया धोरोमानो जाथों, धोरोमारि गियानखौ जों होनो हायाखै बायदि नुदों। जायनि जाहोनाव बर' गथ'फोरनि गेजेराव जोंनि समाजाव जौ लोंनाय, गाज्रि हुदाजों थांनाय, गाज्रि खामानि मावनाय बे बांगासिनो दं आरोखि। बे गाहाय जाहोना जाहैबाय जे जोंनि मानसिफोरखौ जोङो मरेल इडुकेसनखौ होनो हायाखै होननानै जों साननाय जादों आरो। नंगौ, इउएन एकाडेमि फेरगावनि प्रिन्सिपाल बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा मख'दों। जोङो
क्वालिटी एजुकेशनजों लोगोसे मरेल जा भेलु एजुकेशन बेखौबो लोगोसे होफानाया गोनांथि दङ बिथांनिफ्राय बे समाव जोङो मिथिनो आवगायबावगोन जे जोंनि समाजाव नंगौ माखासे गोग्लैसोनाय बा गार्जेनफोरा जेरैबायदि नांगौ बेबायदि माने गथ'फोरखौ माने जोथोन लानो हायाखै दा बेनि गेजेराव बिथाङा जोङो फोरमायबाय बोरै गथ'फोरखौ जोथोन लानांगौ बेनि गेजेरजोंनो जों बिथांनिफ्राय मिथिनो लुबैबावगोन जे फरायसाफोरा गाव हिसाबै माबायदि माने दायित्वखौ लानांगौ फरायसाफ्राथ' जों लुबैनाय बायदि दायित्वखौ बिथांमोना जेरै लानांगौ बिदि दिनैसिम लानो हायाखै थेवब्लाबो जों नायदों बोरै बबे लेभेलसिम जों थांनो हायो ओंखायनो जोङो होम भिजिटखौ खालामखानाय जायो ओमफ्राय दा जोङो स्पेसियेल बिथांमोनखौ प्रेक्टिसनि थाखाय स्कुलावनो लाबोनानै बेबस्था मोनसे लादों नै मास मोनथाम आरोखि जायफ्रा एसे उइक बिथांमोनखौ सिलेक्सन खालामनानै नङाब्ला रिजाल्टआ जोंना एसे आल्टिमेटलि डाउन जागोन बे खोथाफोरखौबो नायनो गोनां जायो ओंखायनो जोङो स्टुडेन्टफोरखौ बिसोरनि उइकनेसफोरखौ जों दिहुननानै लायो सोर बबे साबजेक्टआव माबायदि जानानै दं बेबायदि बिथांमोननो जों माने ट्रिटमेन्टखौ होनाय जायो आरो सारनिसिम साबायखर दा बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ मिथिनो आवगायबावगोन दे फैबाय थानाय समाव भेरगाव इउएन एकाडेमिखौ लानानै नोंथांमोननि मिशन आरो भिजनआ मा मिशना जोंनिया 2020 मोनसे मिशन थाबाय जोंहा गासै 18 स्टुडेन्टआ एपियार जागोन HLC एग्जामाव दा बेवहाय जोङो सानदों थार्डआथ' जोंनियाव देग्लाय थानाय नङा होननानै सानदों खोब खमसे खम जोङो 14 जोन फार्स्ट डिप फैनांगौ होननानै सानदों बेनिफ्राय डिस्टिंसनाथ' जोंहा सासे थागोन बे रोखा जानानै दङ दा जों हायोब्ला बिथांनि पार्सेन्टखौ बोरै बारायहोनो हायो 90+ बेखौ एसे सिन्था खालामनाय जादों आरो गार्जेनफोराबो बे स्टुडेन्टफोरनि गार्जेनफ्राबो जथेस्थ' कनसियास रेसपन्सिबिलिटि लानो हादों दिनै ओंखायनो जोङो आसा फारिनाय दं आरो आच्छा सार मोनसे बाथ्रा नोंथांनिफ्राय बे समाव जोङो मिथिनो लुबैबावगोन नोंथांनि भेरगाव इउएन एकाडेमि हिसाबै दा गथ'फोरनि थाखाय मा मा बिदि फेसिलिटि दङ हस्टेल बा बिदि थानाय जानाय माबाफोर फेसिलिटि दङ नामा आरो माबाफोर गोदान बिदि साननाय जादों नामा बिदि स्टुडेन्टफोरखौ लानानै हस्टेलनि खोथाया जेरावबो सिखाङो जे स्कुल मोनसे मोजां जानांगौब्ला फरायसा मोननांगौबा हस्टेला थाथारनांगौ आरोखि ओंखायनो बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों थांनाय नैबे बोसोरनि जुन दाननिफ्राय जागायजेनदों हस्टेलाव खोब बारा स्टुडेन्ट गैया जों जागायजेननाय हिसाबै देग्लायनिफ्राय जागायदों आरोखि ओमफ्राय इनफ्रास्ट्राक्चार हिसाबै जोंनि स्कुला इनफ्रास्ट्राक्चाराव बारा मोजां नङा कारना जाहैबाय मेन खोथाया प्राइभेट स्कुलाव फाइनान्सियेल कन्डिशना मोजां जानांगोन फाइनान्सियेल कन्डिशना मोजां जानांगोनबा फाइनान्सियेल जोंनि फान्डा बनिफ्राय फैगोन रिभिनिउ बनिफ्राय फैगोन बे मोनसे सोंलु जायो दा बेवहाय जों सानदोंमोन मा जिहेतु बर' मिडियाम गायसननायनि थांखिया बर' हारिखौ बा बर' रावखौ गोजौआव लांनाय हारि हिसाबै थांना थानायाव हेफाजाब होगोन ओंखायनो बै समाव जायफ्रा आन्दलनाव दंमोन मोनसे समाव जायफ्रा दिनै MLA सोरबा MCLA गोबां जालांबाय बै मानसिफ्रा दिनै उनफिननानै नायाखै आरोखि बे फरायसालिफोरखौ जों सानदोंमोन मा जोंनि लेजिस्लेचार जायफोरखौ जों बिराद गोजौ मासियाव दोनो बिराद गोरों जानांगौ खिन्थु जों नुबाय दिनैनि तारिखाव जोंनि लेजिस्लेचारफ्रा बुरिउक्रेसि बा बुरिउक्रेट्सनि सायाव थांनांगौ खिन्थु बिथांमोना गोबां सिङाव दङ कारन नायनो थाङोब्ला मोनसे डेम'क्रेसिया जौगानांगौब्ला मोनब्रै खनाया जेरै स्ट्रं जानांगौ लेजिस्लेचार जुडिसियारि बुरिउक्रेसि एन्ड मिडिया जोंनिया टपाव जों लेजिस्लेचारखौनो साननाय जायो जाय आयेन आफादनि मानसि बिथांमोना जोंनिया बिराद गोरों नंसोआ थारमाने मेक्सिमामानो ओंखायनो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो दङ सासे सानै मोजां खिन्थु जों सानो जोंनि एरियायाव थानाय जायफ्रा लेजिस्लेचार जेरैबायदि रोंनांगौ बिदि रोंजोबा आरो जेरैबायदि हेल्प खालामनांगौ बिदि हेल्प खालामाखै आरो दिनैसिमबो जों सानदोंमोन इनफ्रास्ट्राक्चारा जोंनिया भेरगाव हिसाबै गोबां गोग्लैसोनाय ओमफ्राय जोंनि खाथि खाला गंनैसो इउएन एकाडेमिफ्रा गोबां जौगानाय कारना जाबाय बै जायगानि लेजिस्लेचारफ्रा बिथांखौ सम सम गोबां हेफाजाब होदों आरोखि नोंथाङा जोबोद गोनांथार बाथ्रा मख'दों नंगौ जोंनि लेजिस्लेचार बिथांमोना जुदि नांगौ रोखोमनि जुदि मदद खालामनायमोनबा निस्सय बेबायदि मोनसे अबस्थायाव थानो गोनां जायोमोन बिदिबाथ' सार नोंथांमोननि जायफोर टिचार्सफोर दङ बिथांमोनखौ मेनटेन खालामनायाव जोबोद माने प्रब्लेमजों मोगा मोगि जानांगौ जायो नङा होमबा सार औ दा बे सेलारि होनायाव आरोखि सेलारिथ' होनजेला जोङो खोब खम होनाय जायो दा बेफोराव मा जायो फिस कालेक्सननि सायाव डिपेन्ड जायो दा ओंखायनो फिसनि स्ट्राक्चारफोराबो बिराद खम आरोखि गोबां एसेल' ओंखायनो खोब खम रांजों बिथांमोनखौ सालायनाय जायो दा बेवहाय मा जायो जेब्ला नों मिनिमाम माबा मोनसे होयोब्ला बै मानसिफोरखौ बाहायनायाव फोरोंहोनायाव थिननायाव एसे प्रब्लेम जायो आरोखि अन दा आदार हेन्ड गुबुन फारसेथिं मा जायो जे ग्रेजुवेट जानायनि उनाव सोरबा मास्टार डिग्रि खालामनानै बेयाव हाबनानै दं
गुबुन फारसेथिं जायफ्रा हाजिरा मावो हमनानै ला लाजिथावथाव बाथ्रा आरोखि हाजिरा मावग्राया बिथांमोननिख्रुइ बारा खामायनो गोनां जायो दा बे जेंनाफ्रा जोंनियाव नुदों खिन्थु गुबुन फरायसा मिडियामनि फरायसालिफ्राव जेरै इंलिश मिडियाम बे गुवाहाटीफोरनि खोथा सानोबा जों बाहेरनि आरोखि जोंनि लकेलनि बाहेरनि सानोबा बिथांमोननि फिस स्ट्राक्चारा गोबां बांद्राय टंलाफोरनि खोथाखौ बुंनो थाङोब्ला एरिया खाथि हिसाबै बेयावबो फरायनायनि परिबेस मोनसे दङ फरायसालिफ्राव फिसफ्रा गोबां ओंखायनो फोरोंगिरिफोरनो नांगौ बायदि बिथांमोना होनो हायो खिन्थु जों दिनै होनो हायाखै ओंखायनो बिनि अल्टारनेटिभ बेबस्था जों मा खालामनो हायो फिसखौ बोरै बारायनो हायो बेखौबो जों एसे सिन्था खालामनाय जादों गार्जेनफोरखौबो एसे इनफरमेसन होनांगोन कनसाल्ट खालामनांगोन एसएमसिजों बिनिफ्राय जोङो फिस बारायनानै बिथांमोननि फोरोंगिरिनि सेलारिखौ एसे बारायनायनि बाथ्राखौ जों लासै लासै सिन्था खालामदों मानोना जोङो जेब्लासिम प्रफेसनेलाव लांनो हाया प्रफेसनेलि सालायनो हाया अब्लासिम जों क्वालिटिबो होनो हानाय नङा मानसिफ्रा बेयाव एंगेज जानो हानाय नङा जोंनियाव मोनसे बाथ्राया साननाय दङ प्राइभेट होननाय लोगो लोगो खामानि गैयै होनना मोनसे साननाय जायो वेरेस जों सानो जों बा मिथिगौ प्राइभेट स्कुलनि फरायनाय फरायसाफोरा बिराद डिमान्ड दङ बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनो हायो खिन्थु फोरोंगिरिनि अबस्थाया बारा मोजां जाया आरो गुबुन फारसेथिं सरकारि स्कुलाव फरायसाफ्रा बारा थांनो नागिरा फोरोंनाया मेक्सिमामानो मोजां जाया आरोखि जायफोरनिया मोजां जायो बिथांमोननिया मोजां जाबाय जायफोरनिया मोजां जाया माने मेक्सिमामानो मोजां जाया आरोखि बेफोराव फोरोंगिरिफोरनि न'खरफ्रा बिराद मोजां सेलारि गोबां मोनो खिन्थु फरायसाफोरनि अबस्थाया बारा मोजां जाया दा बै बुस्थुफोरखौ जों बोरै लेभेलाव लाबोनो हायो जोंनियाव थारमाने कनसेप्टआ मानसिफोरनि कनसेप्टआ प्राइभेट होननाय बुस्थुनि कनसेप्टआ सोलायनांसिगोन आरोखि जों प्राइभेट स्कुल फरायबा बैयाव फरायग्रा बा खामानि मावग्रा मानसिफ्रा साख्रि मावदों होननाय मोनसे सिन्ताया जोंनियाव हाबाखै दिनैसिमबो नों बाहेरायाव थाङोब्ला बेवहाय खुनु प्राइभेट सरकारि साख्रि बेजों बाथ्रा गैया माबा मोनसे मावदोंबा बेयो साख्रि खिन्थु जोंनियावबाथाय प्राइभेटाव मावो होननानै गावनि सिनायथि लाग्रोयो आं गोबां खम मोनो आं निस होननानै नागिरनाय जायो आरोखि बे कनसेप्टआ जोंनियाव दाबो सोलिगासिनो दं दा बेखौ जों बोरैहाय फोजोबनांगोन नंगौ बिथाङा जोबोद गोनांथार बाथ्राखौ मख'दों जे बिथांमोना नंगौ जे प्राइभेट मोनसे प्राइभेट इनस्टिट्यूशनखौ सालायनो माखासे प्रब्लेमजों फेस जानो गोनां जादों बिथाङा मख'बावदों जे जोंनि लेजिस्लेचारनि बाथ्रा जोंनि गार्जेनफोरनि बाथ्रा आरो टिचारखौ मेनटेन खालामनाया एसेबां इजि बाथ्रा नङा बिथांनि बाथ्रानिफ्राय जों बेखेना बाथ्राखौ जोङो बुजिनो हादों दा बेजों लोगोसेनो जों मोनसे बाथ्राखौबो बे समाव मिथिनो लुबैबावगोन जे बिथांमोना दिनै इउएन एकाडेमि हिसाबै गोबाव सम सालायबोबाय आरो बे सालायबोनायाव माखासे बिथांमोना गोदै गोखा एक्सपिरियेन्सफोरखौ मोनदों दा मोननाय हिसाबै जोङो मोनसे बाथ्राखौ बे समाव मिथिनो लुबैथारनांगोन जे बिथांमोना हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टआव बेसेबांखिनि साक्सेस जानो हादों होनना बिथांमोना सानो हिउमेन रिसोर्स माने प्रडिउस खालामनाय नांसिगोन आरोखि दा बेयाव बोरै मा जादों होनना बुङोब्ला दा जों क्लास 10 सिमल' मोनो बेवहाय क्लास 10 सिम मोनोब्ला मेट्रिक पास खालामनो हायो बिनिफ्राय उनथिं थाङोब्ला बिथांमोना हायार सेकेन्डारि गुबुनाव फरायसिगोन डिग्री फरायसिगोन बा प्रफेसनेल कर्सफोर बिथांमोना गुबुनाव फरायसिगोन बै समावसो बिथांमोना बेसेबां हिउमेन रिसोर्स जाहैखो मोनथिसिगोन आरोखि दा जोङो क्लास 10 सिम जेसेबां मावनांगौ बेखिनिखौ जोङो 100% हायाखैबाबो मेक्सिमाम जों हादों होननानै सानदों मानोना जोङो स्कुल हिसाबै थार्डखौ आं दहाय होनबाय गैया होननाया फ्राय गैया जाबाय थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजनखौबो जों लासै लासै सेकेन्ड डिभिजनखौबो हायोबा गैया खालामनो नाजागोन देग्लायबो जों मेक्सिमाम स्टुडेन्टनि फार्स्ट डिभ मोनहोगोन होननानै सानदों बिदियाव जोंहा एसे इयुननि बिथांमोना मोजां फरायनाय बा स्कुलफोराव एडमिसन मोननो कलेजफोराव एडमिसन मोननो थाखाय बिथांमोनखौ साखाफारा खालामनायाव एसे जों खामानि मावनो हादों होननानै सानदों आरो जोबोद मोजां बाथ्रा बे समाव जोङो भेरगाव इउएन एकाडेमिनि गोरायुं मानगोनां समल दैमारि बिथांजों सावरायगासिनो दङ बिथाङा जोबोद गोनांथार माखासे बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायलांगासिनो दङ बे समाव जोङो सुजुग लानानै बे बाथ्राखौबो मिथिनो लुबैबावदों जे भेरगाव ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरा इउएन एकाडेमिखौ सालायनायाव माबायदिहाय बिथांमोनखौ हेल्प खालामदों भेरगाव ओनसोलनि जाय इन्टेलेक्सुयेल होननानै बुङोब्ला बै जागायजेननायाव जेरै हेफाजाब खालामदोंमोन मोनसे समाव ग्रोम ग्रोम थासारि फैदोंमोन दा बै बुस्थुफ्रा एसे लासै लासै माने खमिलांनाय मोनदों आरोखि आरो जों मिथिगौ दा नै साननैसोआव बर' मिडियामखौ बोख्लायनाय फोजौनाय बिनि गोबां सर्सा जागासिनो दङ आं दाखालिबो मोनसे बाथ्राखौ नायदोंमोन दिनै जायफ्रा सासनाव दङ बिथांमोननिफ्राय मेसेज थाङोब्ला बिथांमोननि फलोवार्सफोराबो मा खालामो लासै लासै जोंनि बर' मिडियामखौ नेग्लेक्ट खालामगोन नामा बे मोनसे सिन्ताया जोंनियाव फैदों आं खाम्फा बरगयारि बिथांनि दाखालि मोनसे निउस माबा बे इन्टारभिउ मोनसे नायदोंमोन अब्ला नुदों आरोखि बिथाङा एसामिसनि बाथ्राखौ लाना फैदों माबायाव बे सावरायनो लाबोदों आरोखि बोना लाबोना बुंदों जे आसामिस मिडियामा हायार सेकेन्डारिल' दोङो बिथांमोना क्लास 8 सिम लांगोन होननानै दा बे बाथ्राया बिराद नंखाय ओंखायनो जोंनि लेजिस्लेचारफ्रा आं सानदों आरो बिथाङा इडुकेसन इएम हिसाबै बिथाङा मोनथिनांगौ एसामिस मिडियामा दिनैसिम ग्रेजुवेट सिम बिथांमोना
बेचलर डिग्रीसिम बिथांमोना मिडियामखौ सालायगासिनो दङ बिथाङा होनदों हायार सेकेन्डारि होननानै बे एसे दुखुनांथावना बाथ्रा दा ओंखायनो बिथांमोना हारसा मिडियामा दिनैनि तारिखाव बेखौ माब्लाबाबो खालामनाय नङा क्लास 8सिम लाबोनायखौ बिथांमोना नुदों BTC आवबो बोरै हानलाव हरबाय थायो हानहरबाय थायो जे एसामिसखौ बुथारनो नागिरदों बिथांमोना साइनबोर्डखौ आसामिसाव लिराखै होननानै गोबां दावराव खालामो बेबायदियाव बिथांमोना एसामिस मिडियामखौ जाय बिथांमोननि हारा सिनस्रि हारा बेखौ सिमफायनानै 8सिम लांगोन नामा बे जाथावथाव बाथ्रा नंखाया आरो जानायबो नङा आरो वायरास जों दिनै गोबां आन्दोलननि गेजेरजों BTC मोनखांनायनि उनाव बर' मिडियामखौ जौगाहोनायनि गोबां खाबुफोर मोनदों जेरै 8 सिडिउलाव जोंनि रावा हाबजाबाय जों हायार सेकेन्डारिसिम लांनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय गनायथि मोनबाय बा माने बिजाब ट्रान्सलेसन खालामनाय आल्टिमेटलि जाबाय होननानैबो जों खोनानो मोनदों बे अबस्थायाव जोंनि गोरों गोराफ्रा जुदि उल्था जुदि गाहायजों फैफिननो नागिरो बे बुस्थुफोरा बारा थिग जानाय नङा खारन जों जाथि हिसाबै थांना थानोब्ला जोंनियाव इजम गरामिया थानांगोन थारमाने जेब्लासिम नोंथाङा गरामिया थाया अब्लासिम नोङो गावनि हारिखौ फोथांनायाव एसे गोब्राब जाहैगोन आरो थारैनो बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बे समाव मख'बावदों जे गोदान जि माने 2019 इडुकेसन माने पलिसि फैगासिनो दङ बिथाङा बे बाथ्राखौ एसे मख'लांबाय नंगौ बर' मिडियामखौ फोथांनो थाखायनो मोनसे सम आन्दोलन खालामनो गोनां जादोंमोन जायनि थाखाय दिनै बे मोनसे स्टेपआव फैदों आरो बिनि उनाव जुदि जोङो इडुकेसन पलिसि गोदान फैनाय लोगो लोगो माखौबा नासयबा निस्सय बियो मोनसे ग्रेटार मोनसे बर' जातिनि लस जागोन बिथाङा बे बाथ्राखौ इन्डाइरेक्टलि फोरमायनो नागिरदों सार बे समाव नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैगोन जिहेतु नोंथाङा सोलोंथाइ बिथिंजों लोब्बा गोनां दा बे हिसाबै गोदान मोनसे इडुकेसन पलिसि फैगासिनो दङ दा बे पलिसि फैनायाव जोंनि माखासे दैदेनगिरिफोरानो माखासे कमेन्टफोरखौ होदों जे माखासेयानो बहाबानिफ्राय बहाबा माने बर' मिडियामखौ फोजोबहैनायनि बाथ्रा बुंदों बा बिदि बुंनो नागिरदों नोंथाङा बे बेलायाव मा बुंनो नागिरदों आंथ' दा निउस मिडियाफ्राव जेरै नुदों जागायजेननायाव बिश्वजित दैमारिनि नामा फैखाथारगोन बिथाङानो बुंजेनदों होननानै इउएन एकाडेमि डाइरेक्टर क'क्राझारनि बिथाङाबो बुंदों जे बिथाङानो बुंदों आं मिथिगौ होननानै ओंखायनो बुंनायाथ' नंगौ जोंबो मिथिगौ बिथाङा निउस मिडियाफ्राव बुंदों जे जोंनि मिडियामखौ 8सिम लाबोनाय 8सिम लाबोयोबा आल्टिमेटलि सोलोंनो 8सिम नङा होमबा बे बाथ्राया जाहैनाय नङा ओंखायनो गनायनोबो हानाय नङा जों बर' हारि हिसाबै दा बै मिडियामखौ लानानै गोबां खर' सानांगौ बाथ्रा गैया नों जुदि सोलोंनो हायोबा रोंनोबा गावनि रावजोंसो मोजांसिनै सोलोंनो हायो इंलिसाथ' मोनसे नलेज नङाना बे मोनसे लेंगुवेजसो नों गुबुन हादोरफ्राव नायहर चाइनानि खोथाखोन जार्माननि खोथाखोन जापाननि खोथाखोन जायफ्रा डेभेलप नेसन बिथांमोनाथ' इंलिसखौ बिराद गोसो गोरबोजों एक्सेप्ट खालामाखै दिनै रासियानि खोथाखौ एसे रायलायबाय बुंनाय जाबाय दा बिथांमोनाबो इंलिस हिसाबै बिराद लासोनांगौ बेजोंनो बिराद माबा मोनसे जागोन बिराद गिदिर नलेजनि भान्डार बियो माब्लाबाबो जानो हाया बे जास्ट ए लेंगुवेज थारमाने ओंखायनो जोंबो जोंनि रावखौ फोथांनायनि थाखाय फेहेरनायनि थाखाय गोबां खामानि मावनो दोङो आरो आं दिनै सानो जोंनि जायफ्रा हारिनि दैदेनगिरि जायफ्रा रावनि खोथाखौ लानानै आन्दोलन खालामना दिनै दैदेनगिरि जाबाय हारिनि थामोनथाखौ लानानै आन्दोलन खालामना दैदेनगिरि जाबाय सोरबा हाथियार लानानै दैदेनगिरि जालांबाय दा बै मानसिफ्राबो जों नुदों लास्टाव माने उनफिननायखौ आरोखि राव थुनलाइखौ लानानै मिडियामखौ लानानै बिथांमोना गावनि गथ'फोरखौ जायफ्रा सुबिदा गैया बिथांमोननि खोथाया आलादा सुबिदा गैयै मानसिफ्रा गावनि गथ'खौ बबेबा मोनसे मिडियामाव होदों माने हास'आ आरोखि गावनि न'खरनि प्रब्लेम बै जायगाफ्राव बिदि फेसिलिटि एभेलेबल गैया रावनि जेंनाफोर बे मानसिफ्रा आलादा जायफ्रा हाखायो अबस्था दङ खाथियावनो फेसिलिटि दङ बर' मिडियाम फरायनायनि बै दैदेनगिरिफोरखौ एसे खावलायनो लुबैदों नोंथांमोना थारैनो जुदि गोसो गोरबोजों बर' राव थुनलाइखौ जुदि मोजां मोनमारोबा 100% नोंथांमोना बर' राव मिडियामजों फरायहैगोन आरो जुदि फरायहोआब्ला एसे डाउट थागोन आरोखि नोंथांनियाव 100आव 100 गैमारा नामा बर' हारिखौ मोजां मोननाया बर' राव थुनलाइखौ मोजां मोननाया होननानै एसे सन्देह थागोन आरो नंगौ बिथाङा मोनसे कुइसन दैखांदों जे जुदि बर' रावखौ थारैनो मोजां मोनमारोब्ला मानो बर' मिडियामाव बा जोंनि गथ'फोरखौ मानो बर' मिडियामाव सोलोंथाइ होनायाव गिनाय दङ बेयो नंगौ थारैनो बिराद मोनसे गोनांथार मोनसे इम्पर्टेन्ट कुइसन जुदि थारैनो गावनि रावखौ मोजां मोनमारोब्ला मानो जोङो गावनि गथ'फोरखौ जोंनि बर' मिडियामाव होनो हाया बे मोनसे गोदोरथार सोंलु बे सोंलु हिसाबै जोंनि दैदेनगिरि बिथांमोननियाव थाबाय गोरों गोरा बिथांमोननियाव थाबाय दा बे समाव जोङो सावरायनायखौ फोजोबनायनि सिगाङावनो जोङो बिथांनिफ्राय एज ए प्रिन्सिपाल जों मिथिबावनो लुबैगोन जोङो भेरगाव इउएन एकाडेमिनि स्पेसियेलिटिया मा बेखौ मिथिनो लुबैगोन स्पेसियेलिटि होनना बुङोब्लाथ' जोङो बिदि खोब कमन आरोखि बयजोंबो इउएन एकाडेमि बर्डआ जेरै सोलियो जोंबो बिदिनो सोलिदों जोंनियाव स्पेसियेल बिदि खोब गैसोआ जों गासैबो स्टाफा न'खर बायदि थायो जों फरायसाफोरजों गासै न'खर बायदि थायो
स्कुलाव बिदि गोबां दावराव दावसि बिदि गैसोआ रिजाल्टआबो थिग नांगौ बायदि जोंनियाव जागासिनो दङ बेखिनि खोथाफ्रा आरो दा बे समाव जोबथारनायाव जोङो बिथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जोबोरैनो मिथिनो लुबैगोन एज ए प्रिन्सिपाल बिथांखौ जों सासे गोरों मानसि होननानैनो मिथिगौ आरो जायफोरा सोलोंथाइ बिथिङाव लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदों फोरोंगुरुफोरखौ जोङो अरायसम गोरोंनि मानसियाव दोनो दा बिथांखौ जों गोरों हिसाबै मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों जे बिथाङा बर' समाजनिफ्राय जोबथारनायाव माबा मोनसे गोनांथार बेसेन बिबुंथि जोंनो होनांगौ बर' समाज होनना बुङोब्ला जोंनि समाजाव जेरैबायदि खौसेथि नांगौमोन बे बुस्थुआ लासै लासै जोबलांदों जोंनि मानसिफ्रा सोलोंथाइखौ मोजां मोनाखै क्वालिटि इडुकेसन मोनाखै आरो लोगोसे आं दहाय होननाया धोरोमनि गियान जायखिजाया धोरोमानो जाया मानो बै धोरोमनि गियानफोरखौ जों मोननो हायाखै लानो हायाखै जायनि गेजेराव जोंनि गेजेराव खोब गावस्रानाय दाङाबाजि जागासिनो दङ आं मोनसे खोथाखौ रायखांनो लुबैदों दिनै बर' मिडियाम स्कुलनि प्रिन्सिपाल हिसाबै बर' हारिखौ मोजां मोननाय हिसाबै जोंनि गेजेराव खोब गावस्रानाया बांद्राय जादों मा मेसेज होनो नागिरदों बारा बुजि मोनो गेजेराव दा बिथांमोना थारैनो जुदि बर' हारिखौ बिराद गोसो गोरबोजों मोजां मोनोबा अनोबा बर' जातिनि थाखाय थै-सथांस' खामानि मावनो गोसो जादोंबा सोरबा सोरबाथ' लिरदोंमोन आं बर' जातिनि थाखाय थैगोन बर' जातिया आंनि थाखाय थैनाङा बै मानसिफ्राबो दिनै मानो गावस्रादों गुबुन गुबुन जादों दा बे बुस्थुफोरखौ एसे दुखु मोननाय फोरमायदों आङो खौसे जानो हायाब्ला जों जोबस्रांगोन होननानै बयबो मिथिखासेयावबो खायफाया जानो हागौ गावनि माबा मोनसे एंगार हायै लाखोमानाय सार्थ होननांसिगोन आरोखि गावनि हारसिंनि सार्थखौ लानानै दिनै खामानि मावनो नागिरदों जों नुदों हानजाफ्रा गोबां गावबाय दिनैनि तारिखाव फिसा हानजा गावदों दिनै जायनि गेजेरजों बर' हारिया खैफोदनि लामायाव थांगासिनो दङ जेब्लासिम जों खौसे जानो हाया आं मोनथिगौ 100% बयबो खौसे जानो हानाय नङा आरो राजखान्थियाव बिदि खौसे जानायाबो सम्भब जाहैया थेवब्लाबो जेसेबां हायो राजखान्थियाव खौसेथि जानो हायाब्लाबो जोंनि जायफ्रा अर्गेनाइजेसन माने ससियेल अर्गेनाइजेसनानो होन नङाब्ला नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हाथियार दैग्रा हानजा जोंनियावबो थासोबाय बिथांमोनखौबो मोनसे गुरै खावलायनो नागिरदों जाहाथे बिथांमोना बर' जातिनि भबिष्यतनि बाथ्राखौ सिन्ता खालामनानै हायोब्ला खौसे जाफिननांगोन नङाब्ला जोङो थेर-बेथेर जालांगोन बे बाथ्राया रोखा जानानै दं बिथाङा जोंनो जोबोद मोजाङै बे समाव थुलुंगा गोनां बाथ्रा बुंबाय नंगौ दिनै बयबो बर' समाजा लुबैनाय बायदि जोंनि बर'फ्रा लुबैनाय बायदि जोंनो खौसेथिया गोनांथार दा बे खौसेथिनि बाथ्राखौनो बिथाङा बुंदों सासे बर' हिसाबै बिथाङा खौसेथिखौ लुबैदों दा बे समाव जोङो बिथांखौ जोंनि एसएम निउसाव गोबाव सम होनायनि थाखाय जों सावरायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय आरो मोनसे आसाजों जे फैबाय थानाय समाव बिथांखौ आरो खनसेबाव जोङो एसएम निउसाव लोगो मोनगोन होननानै बिथांनिफ्राय बिदाय लाबाय खुलुमबाय साबायखर थाबाय एसएम निउस नोंथांमोननिसिम